Togren, आंना सानै जासिगोनलै Togren गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादों नोङो नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय खननैलै Togren खननैल' खुनुरुखुम खननैल'लै Togren नों मा सानदो नोंथाङाथ' ओरैनोसो मोनथिबाय दा आं लुबैगौ दे मोनथिबाय दा आंजों रागा दाफोदोंखा सोमोन्दै आं रावखौबो गिया Togren एफा गोलावनो आंनो हरनानै नङा गारा बुंलाय नोङो मानो फाननांगौ खोन्थाहरलाय दे मानो सिरि थाखो दे बुंहर नङाबा मानो सिरि थाखो नोङो मानो सिरि थाखो मानो सिरि थाखो दे जों मानो सिरि थाखो नोङो मानो बुंहरनो हादिया नों जेबो दे मानो बुंनो हादिया लिरना होनानै मानो बुंनो हादिया नोङो मानो खोन्थाहरनो हायासै नोङो ओमफ्राय नोंगौखौ बुंना लाहर दे मानो बुंनो हादिया नोङो दे बुंहर गासिबो नंखायजोब रायजोफोर सोर आं जेखौ बुंदों बे नोंगौ राइटखा राइट आरो राइट मार आरोना नोंनि बुंनाया होमबा जोङो मानि दैदेनजों आंजों लालायनो नागिरदों आरो उन्दुलायदों आरो नोंनिबा होमबा बिसिया जों उन्दुलायनाय समाव फै थाखो दे बुंदो दे दैदेना आंखौ गावथारनो नागिरदों दैदेना आंखौ खुसुगाव थांबानो बुथारनो नागिरदों हिनजाव मानसिखौ बुथारनो हायो हिनजाव मानसिया बोरै नोंखौ बुथारगोन दे बुंदो दे बे निजिरा बायदिया हिनजाव मानसिया नोंखौ बोरै बुथारगोन दे बुंदो दे हिनजावा बोरै बुथारगोन नोंखौ आरो दैदेना बुङो गोदोनि दाखाथि गुन्दा होननानै बुंना लाखादों गावनो नोंगौखौ नोंगौ होनदों गोदो नोंगौमोन नालाय नोंगौ बयबोथ' मिथिखागौ ना बेखौ रायजाफोरालाय बिसोरजों रायलायनाय माने आंनाव भिडिअ रेकर्डिं दं आं बेखौ पस्ट खालामना होगोन रायजाफोरनो हगारनानै होदो रेकर्डखौ हगारना होदो होमबालाय रेकर्डिंखौ हगारना होदो आपल'ड होदो आं दानो हगारथ' आं लासैसो हगारबाय थागोन मानो लासै हगारखा गावनो समबो दालिंसो जाहैबा मोननाय नङा हगारना होखा हगारखा आंहा फेसबुक गैया जेबो गैया दालिंख्रि नों हरनो जाया सानदोंना बेजों रायलायनानै समबो दालिंख्रि जाहैबासो बिसास खालामगोन दै आं हायो रागा जोंबाथाय हिटखा मोनथिबाय दा रावखौ गिया आङो आंनि फिसाखौ गोसो जानो गिनानै रागा जोंना होनायसो बियो खननैलै Togren खननैल' खुनुरुखुम खननैल'लै Togren नों मा सानदो नोंथाङाथ' ओरैनोसो मोनथिबाय दा आं लुबैगौ दे मोनथिबाय दा आंजों रागा दाफोदोंखा सोमोन्दै आं रावखौबो गिया Togren एफा गोलावनो आंनो हरनानै नङा बेखौ दा जुथारनांगौसो मोनथिबाय दा आं रागा मोनथिबाय दा आं गाबदों मोनथिबाय Togren आंना सानै जासिगोनलै Togren गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादों नोङो नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय आं बिराद गाबदों आं रायहरदों आरोना बेबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङाना बियो बेबायदि लिरनानै होना मोना आंनो दंना आब' खनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोनाबफ्रोब दं नामा बायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय आं गोसो लायो उन्दुलायदों होननानै बुङो ओमफ्राय दा नै दा हेलौ लोगोफोर Togrenनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां Togren माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै दंथ'यो जोंनि हौवाया मा साइसनि मानसि नै जोंहा Togren ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय ओमफ्राय नै आंना हिनजावा Togren आंना सानै जासिगोनलै Togren गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादों नोङो नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार Togren नै जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि बिदि माबायदि मानसि बियो आसुरितलै Togren माब्रै मा ओंख्रि जानानै दं माबायावलाय मा होनो सिक्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जारानोसै नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बेसेबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 हाजार थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावना सानफा थोलो खामानि मावना जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै Togren बुदबक साला Togren मा ओंख्रि Togren मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बांद्राय दुखु खालामग्रा गाबखांबाय आङो मोनथिगौ नोङो जै Togrenनि होआबा माथो हो जै Togrenनि जै बिदि लिरना होनांगौ बियो दे माथो बेफोरबायदि होनांगौ दुनियानि मानसि सेयार खालामबायना दाथ' जै Togrenनि बिदि लिरना होनांगौ बियो ओमफ्राय जै Togrenनि जै फाननांगौ दे